गोजोन फुंबिलि लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि नोंथांमोननिसिम आंनि अननाय खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो हरग्रोबाय आरो नोंथांमोनखौ बड' निउस इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे नायलां आरो आंनि चेनेलाव जायफोर गोदान बिथांमोना बड' निउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो गिबियावनो गुरै खावलायबाय। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ मुंदांखा बर'नि फेस्ला फावखुंगुर फैलानि दिहुननाय ड्राग्सनि सायाव सांग्रांथि होनाय नोजोरजों बांबुल्ला फिल्म प्रडाक्शन ससाइटिजों दिहुनजानाय पिस दि पइजन सावथुनखौ फैगौ 15 आगस्ट 2021 भारत उदांस्रि सानाव क'क्राझारनि सिआइटिआव थानाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म अडिट'रियामाव बेलासिनि 4:30 रिंगायाव दिन्थिजेननाय बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर'आ। बे बाथ्राखौ ससियेल मिडियाजों फैला जे बरगयारी बिथाङा मिथिहोदों। लोगोसे बिथाङा बुंदों सावथुनखौ फ्रियाव दिन्थिगोन होनना आरो बयखौबो नायफैनो खावलायहरदों। मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड फेशन श' सेथि खोलोबनि फाइनाल बादायलायनाया खुंफुंजाबाय। सोरखारि नङै फसंथान सुदर्शन एनजिअ'नि बानजायनायाव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गिबि खेब मिस्टार मिस आरो किड्स बड'लेण्ड 2021 फेशन श' बादायलायनाया खुंफुंजायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा अरुण कुमार देशमुखआ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअ'नि डाइरेक्टर प्राणज्यति आदित्य आरो मडेलार दैजि बसुमतारिया बुङो दि दुलाराय आसामजों लोगोसे सा सानजा रायजोनि गोबां बादायारिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो हाबाफारिया रंगिना संगिना हाबाफारिजों सोलिगासिनो दं होननानैबो बुंबावो। केएससिनि चिफ गकुल बर्मनखौ आक्रासुनि गाहाय नेहाथारि महरै लाखिथ'गोन, बुंदों प्रदीप कुमार रायआ। क'क्राझार सहरनि साखाथि दिमोलगावआव थानाय क'क्राझार जिल्ला कमिटि आक्रासुनि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला कमिटि दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादनि गा-स्निथि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला कमिटि आक्रासुनि गोदान आफादगिरि महरै परकित रायखौ आफादगिरि आरो हितेश रायखौ गाहाय नेहाथारि सायख'यो। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्ला आक्रासुनि बोसोनगिरि मुकुल कृष्ण बरुवाया बुङो दि आक्रासु मिरु कमिटिनि गेजेराव गावस्रानाय लानानै मिरु कमिटि आक्रासुनिसिम प्रस्ताब दैखांगोन होनना रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मिरु कमिटि आक्रासुनि गाहाय बोसोनगिरि प्रदीप कुमार रायआ बुङो दि आक्रासुनि गाहाय नेहाथारि गकुल बर्मनखौ आक्रासुनि मिरु कमिटिनिफ्राय हगारबाय होनना क'क्राझार प्रेस क्लाबाव अरुण कुमार रायआ रायजो राजाफोरनो खौरांगिरिफोरनि मेलनि गेजेरजों फोसावनायनि हेंथायै रोखा खेंफोरथि होदों दि फैगौ 13 आगस्टआव दुलाराय कच राजबंसि फरायसा आफादनि मिरु मावफुं मेलनि गेजेरजोंसो थिरांथा खालामगोन होनना रोखा बुंथियो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा सनाथि मायथाइ खुंफुंनो थाखाय मावफुं सावराय मेल खुङो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोबां मावनो गोनां हाबाफारिफोरखौ लानानै मिरु सोद्रोमा, जिल्ला सोद्रोमा आरो मोन 18 गुदि आफादखौ लानानै मैया साहा दिखियाजुलि गुदि आफादनि सिङाव थानाय मना सेन्टार मिलन गोजौ आरो गेजेर फरायसालियाव 12 रिंगानिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै जिल्ला मावफुं सावरायमेल खुंफुङो। बोहैथि बोसोरनि नबेम्बर दाननि 16 अक्ट'आव गाजा गोमजायै 52थि सनाथि मायथाइ खुंफुंनो गोनांखौ नोजोर लाखिनानै बानजाय आफाद दाफुंनाय जादोंमोन थांनाय 14 फेब्रुवारि रबिबार बारायखालि। नाथाय गोबां थांखि लानानै बे 52थि सनाथि मायथाइ खुंफुंनो बानजाय आफाद दानाय आफादनो थांनाय एप्रिल दाननि 2 अक्ट'आवसो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुंफुंनो गोनां हाबाफारिखौ गथायना होयो होनना जिल्ला आफादगिरि अमृत मासि दैमारिया फोरमायथियो। बानजाय आफादनि आफादगिरि महरै हदान्त ब्रह्म, मावफुं आफादगिरि महरै जतिक बसुमतारि, गाहाय नेहाथारि महरै कमल मुसाहारि बिथांमोना सायख'जादोंमोन आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52 बोसोर गाजा गोमजायै मावफुंबोनाय हाबाफारिफोरनि जारिमिनखौ मोगथाङाव महर मोनहोनो गांसे बान राजा नोगोरनि सेरेगा जारिमिनारि बिसम्बि दिहुननो थाखाय दालाइ आफाद दानाय जायो होनना मिन्थिहोयो। बिसम्बि दालाइ आफादनि मासिगिरि महरै उमानन्द बर', गाहाय सुजुगिरि महरै फैलाव खुंगुर ब्रह्म, सुजुगिरि महरै सुबल दैमारि, दुलाल बसुमतारि आरो 2 सोद्रोमा महरै सायख'नाय जायो। फारसेथिंजाय बानजाय आफादनि आफादगिरि हदान्त ब्रह्मआ फोरमायथियोदि मुलुगनाङैनो कभिड-19 महामारि साग्लोबसारनायखौ नोजोर बोनानै गासै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 18 गुदि बर' थुनलाइ आफादनि गेजेराव मोन 7 गुदि आफादा मैखोमै बाहागो लानानै जेरै ढेकियाजुलि, सा ढेकियाजुलि, हग्राजुलि, सा बेलस्रि, खोला बेलस्रि, मिसामारि आरो खोला मिसामारि गुदि बर' थुनलाइ आफादा सिंजों सिं खुंफुंनो थाखाय साखाफारा जाखाबाय होनना बुंथियो ब्रह्म बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि खुंफुंनो जानो गोनां
52थि सनाथि मायथाइखौ बाटासिपुर मिलन गोजौ आरो गेजेर फरायसालियाव खुंफुंनाय जागोन होनना मोनथिहोयो। मोनसे खौरां बिजोङाव प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि जाख्ल'नायनि अजद होनायनि सायाव JRSनि खेंफोरथि। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी PCDCनि सिङाव थानाय सालबारि गामिनि माखासे रायजो राजाफोरनि प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि मोननांगौ न'खौ आबुङै लुफुंना होआखै आरो रांखौ बख'नानै चेयारमेनजों लोगोसे इन्जिनियार JRSआ रांखौ बख'ना जादों होननानै थांनाय सुनिबार बारायखालि मोनसे खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन। मोनसे खौरां बिजोङाव प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि जाख्ल'नायनि अजद होनायनि सायाव JRSनि खेंफोरथि। बेयो नंखाय फोसावनाय मानोना बे हाबायाव JRSआ जेबो लोब्बा गैया होनना रोखा खेंफोरथि होयो। जाय समाव बिथां सार्ज बसुमतारिया जलेश्वरी PCDCनि JRS बिबानाव दंमोन बे समाव सालबारि गामियाव गासै गं 8 न'खौ चेयारमेनआ गावनो न'खौ लुफुंना होगोन होनना बिबान लादोंमोन। नाथाय सेथि खोलोबनि रांखौ बख'नानै न'नि बिथाखौ बानायनानैल' होदोंमोन। बेबायदिनो सेथि खोलोबजों हाबा मावनायनि उनावनो JRSफोरा नैथि खोलोबनि रांखौबो सोनो गोनां जायो। बेनिखायनो सोना होदोंमोन। नाथाय चेयारमेनआ रांखौ लानानै हाबाखौ आबुङै मावाखै। बे जाहोनावनो न'फोरा आबुङै लुफुंजायाखै आरो थामथि खोलोबनि रांखौ सोनानै हरनाय जायाखै। जेब्ला न'आ आबुङै लुफुंजाया अब्लासिम थामथि खोलोबनि रांखौ हरनाय जाया। JRSनि बिबान महरै जाय हाबाखौ मावनांगौ बेखौ आं थियै मावदों। बे हाबायाव आंहा जेबो लोब्बा गैया होनना बुंथिबावो बिथां JRS सार्ज बसुमतारिया। जोबथा खौराङाव दङ सालबारियाव कास्टमार केयार सेन्टाराव डाकाति जानायजों सोमोन्दो थानाय जाथाय। आरोबाव गंसे 7.65 mm पिस्तल मोन्दों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि बासबारनि कास्टमार केयार सेन्टाराव डाकाति जानानै थांनायनि उनावनो पुलिसआ सानै सुबुंखौ हमनो हानायजों लोगोसे पिस्तल बोखांदोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय गुदु हाग्रा गेजेराव दिनै आरोबाव गंसे पिस्तल मोन्दों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खयरबारि गामिनि हाग्रा गेजेरनिफ्राय मोननो हादों पिस्तलखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रा दानस्रांनायाव मोननो हायो बे पिस्तलखौ। मख'थावनादि बे मोननै जायगायावनो थांनाय 5 आगस्ट खालाराव 7.65 mm पिस्तलखौ मोननो हादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सालबारि बासबारियाव डाकाति जानाय जाथायजों सोमोन्दो थानाय जाथायाव बाहायदोंमोन बे गंनै पिस्तलखौ। बेराफारसेथिं पुलिस बिफाना सानै डाकातिफोरखौ हमनो हादोंमोनब्लाबो सासे डाकातिया खारलांफिनदोंमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।